खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आङो थांदोंमोन माबायावहाय आदा मेन्डेला मोननावहाय जिहेतु बिराद दुखुनि खोथा आदा मेन्डेलानि बिफा आरो बिमाया खम समनि गेजेरावनो सानैबो रुंसारि जानानै थालांबाय दाख्लैबो बिफानि आदा मेन्डेलानि बिफानि कास दंमोन आरोना बेयावहाय आं थांनो हायासै दुखु मोनबाय थांनो हायैनि आं बेंगलरावहाय दङैमोन जोंनि जिथु थैसाम 2 मुभिखौ दिन्थिहैदोंमोन नालाय बेयावहाय आङो बिजि थाबाय थ' बिनि थाखायनो आङो एटेन्ड खालामनो हायासै ओमफ्राय एबार दिनैहाय दङमोन माने दिनैहाय माने बिमानि कास दंमोन आरोना आदा मेन्डेलानि बिमानि थ' बेयावहाय आङो थांनानै फैबाय आरो मोनसे दिनै आंनि एकदम खास लोगोनि बिदानि फिसालानि माने ओंखाम दौनाय दंमोन आरोना बङाइगावआवहाय आं थांनो हायासै आंना लोगोआ बिराद फन खालामबाय थाबाय खिन्थु आङो थांनो हायासै गोजानथारबो जाहैबाय नालाय आंनो ड्राइभ खालामनानै थांदों जिहेतु आनैजों आंजों थांदोंमोन थ' बिनि थाखायनो सनाया गाज्रि मोनाङा दे कल्पना ओमफ्राय आदा मेन्डेला मोननाव थांनानै फैबाय नुजाना फैनानै मोजां मोनबाय आरो थ' बेखौनो आं एसे भिडिअ लादोंमोन बारा भिडिअ लानाय जायासै माने रायलायनाय मानायजोंनो बिराद गथ'फोरबो फैदोंमोन आरोना स्कुलनि स्टुडेन्टफोरबो फैदोंमोन जिहेतु आदाया सासे टिचार नालाय थ' बेनि स्टुडेन्टफोरबो फैदोंमोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो दायो मोनफैबाय जोङो आदा मेन्डेला मोननावहाय ओमफ्राय दायो साहा था लोंनानै लानोसै आनै ओमफ्राय बिथिं मा आदै बिहाव मा होनोमोनलाय ना आदै बिहाव ना आदै बिहाव माने जोंहा बाजैनि बिबथै असे माबा आदा मेन्डेला लाहानि खुरमानो बेबो आरो जोंहानिबो खुरमा सालथि जोबलाय लांबायना प्रग्रामा दिनैनिया मोजाङै मोजां एसे लेट जाबाय आरो औ गोबाव जाबाय खुलुमबाय मोजां ना खबरा नै आरो बिथिं जोंहा एक्टर फैदों नै मोजां ना खबरा भिडिअ लानो बावगारदों बाक्सानि हिर' होनदों दै लोंनो भिडिअ लाग्राखौनो लाबोफायाखैबा आं दिनै ओंखायनो भिडिअ लानाय जायाखै जा स्टुडेन्टफोर दङमोन भिडिअखौनो लानो मोनासै Tunangan na? Again? Ada Mendela meninggal biongnya. Saya juga ada Mendela ni bimani satu dongban. Tuh biawhai jenis fwibai. Kemudian aku beli kemenbai, masang kemenbai. Zakia fwibai itu aku dah membai. Siapa ni konsep gua hang saya demen nak saya gua nak kangen tak kangen nasi. Ang bahaya harus tu. Zakia saya ang ni fwibai sendiri di berada sana. Zaiko 10 lakh pas lagu nani nai itu ni. नहीं बात या नहीं मेंडेला नहीं बात या जी तो मेंडेला नहीं बात Minister.
आंहा नारजि जानो गोथाव मोनथारो नारजि जानोसै जोङो ओमफ्राय नै बिथिं जोंहा सिंगाराबो मोनफैबाय गासैबो दिनै ज' ओमफ्राय बिथिंथ' आरो एक्टरा माबा नङा नोंखौ नुबाथाय बे गानखौल' गोसोखाङो आं ब्लेक बिउटि व्हाइट बिउटि फैबाय दङ कामिं सुन व्हाइट बिउटि व्हाइट बिउटियावथ' नोंसो समायगौमोन दा माबोरै जायो आंबो बिराद माबाना दुरबल जों सानैल'सो नालाय दा सालायलांनांगोन दा गोजानथारबो गोजान जायो उदालगुरि ना दा माबायाव थायो मुसुलपुर खाथियावसो थायो बारलांनानै आं जाबाय गोलै ओइ सारजा ओइलाय सारालाय जाला नै जोबोद गोथाव जादों नारजिया आं माने दालिखौ बारा मोजां मोना साबाय आंबो नारजिफोरखौसो गोथाव मोनो बर'नि ओंख्रि ट्रेडिसनेल ना बेयो बर'नि जोंनिया नारजि नङाबा जाखायाना फार्स्टआव नारजि मोनजाबासो गोजोननाय मोनो नै दिनै बाबुखौ लोगो मोनबाय आदा मेन्देलानि फिसाला मास्टार डिग्रि खालामगासिनो आरो बिराद रावबो सानाखैमोन दा आदा मेन्देलानि फिसालाया एफा गिदिर दं होननानै नोंबो इदि फैदों दा रानिखौसो नुवासै फैयासैनो एग्जाम मोजां मोनबायलाय बाबुखौ नुनानै आदा बाजैजों पुरा आनैया फट' लागासिनो मालाय गोजोनबाय एकदमबारे आदा मेन्देलादो फट' लाथारनांगोन आरो फैथारदो इयो ओंखाम जाखांबाय जोङो दायो थांनोसै थादो बाबु थांसै दे दही पुरी जालायनोसै नालागे आङो निउड कालारल' फोनोना एबारै आङो नै बिदि कालार फोनदों आरो ना माबायदि नुदो कमेन्ट सेक्सनाव खिथाहर गोजा नङा बेलेग कालारसो गोजासो नुदो नामा मोजां नुदो ना गोजानथार आंनि फेभरेट दही पुरी बालाजी मन्दिरनि खाथियावनो मोननै मोनथाम दखान दङ खिन्थु जाय हायथारा फिसासा दखाननि बिनिया गोथावसिन जायो नै बिनिया मा गोथाव मोनो आं Wow. Mommy, No. how are you, Mommy? No headache. Mommy, Only sleep good. what? Sleep good. Good. I don't understand, Mommy. They won't sleep. Okay, your clip is so beautiful. Come here and hug me. Okay. Hug me, Mama. And kiss me also. Here. Mwah. Mommy loves you better. Yes. Hi, say hi. No, mommy. Only you, mommy. Yeah. You, mommy, good. Yes, I'm good, right? Yeah, Mommy, you are also good. You are also good girl. Nan and mommy. Yeah.